পুরা মানে জেলত যাব আমার লগত কোনো কনসিডার নাই इउपिपिएलनि बादि अमा मिशन बोरमा मिशन दाउ मिशन मैखुन टीमखौ थेंक इउ होननो सानदों बेखौ होनायनि थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां जेम्स बसुमतारी सार गोख्रों रावजोंहाय डाइरेक्ट एक्सन मा फोरमायखो भिडिअखौ ससे नोंथांमोना होनानै होगोन भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन बेराफारसेथिं सासे बर' बिनानाव बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौहाय जिथु साबायखर बावनाय लोगोसेनो प्रहलाद ब्रह्म बिथांनि गोख्रों बिबुंथि लोगोसे इउपिपिएल दोलोखौ लानानै जिथु मिशन भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन কোনটো এলেকার আপনার ফরওয়ার্ড জেলা পড়ে এইটো রূপসী রূপসী বনাঞ্চলিক বিষয় যেটো আছে তার এইটো স্পেসিফিক যদি জায়গাটো কার কি ৰেঞ্জত পৰে রূপসী মই এতিয়াই চেক কৰি দিম কিন্তু আমাৰ নলেজত মোৰ নলেজত এতিয়ালৈকে অহা নাই কিন্তু কোনোবা যদি কাৰোবাৰ আণ্ডাৰত যদি কাৰোবাৰ ৰেঞ্জৰ আণ্ডাৰত যদি এনেকুৱা অপেনকৈ গছ কাটি আছে তেনেহ'লে আমি বিটিচিত মই এক্সপ্লেনেশ্যন কল কৰিম যি ৰেঞ্জ অফিচাৰে আছে তাতে এক্সপ্লেনেশ্যন কল কৰা হ'ব মই এতিয়াই মানে ডিএফঅক মানে ফোন কৰি আছো ক'ত কি হৈ আছে কিন্তু এতিয়ালৈকে মই অৱগত এই গছ কাটাটো মই অৱগত হোৱা নাই যদি পিন পইণ্ট ডাইৰেক্ট যদি আপুনি যদি দিব পাৰে লগে লগে মই মাতি দিম আৰু গছ কাটাটো নিষেধ আৰু আমাৰ জীৱ জন্তু মাৰাটো একেবাৰে নিষেধ একেবাৰে কোনো আমি এলাউ নকৰিম যদি প্রুফ আছে কোনোবা গছ কাটিছে কোনোবা যদি ওয়াইল্ড লাইফ যদি মারিছে একে দকলে পুরা মানে জেলত যাব আমার লগত কোনো কনসিডার নাই যারে পার্টির যি পার্টিরে হোক কোনো কনসিডার নাই জাস্ট আমাক স্পেসিফিক আমাক লাগে মানে কোনোবা মানে এনে কারবার পৰা শুনাটো কইতো যেতিয়া আমি স্পটত ভেরিফিকেশন যাই তেতিয়া মানে আমি নিদিখো আপুনি যি রিপোর্টটো দিছে ভালে হইছে মই এতিয়াই চেক কৰি আছো কি কৈছে ৰূপসীৰ কি গাঁও রূপসী হয় ইয়ার আন্ডারত হয় আচ্ছা আৰু তাৰ গছখিনি কোমল শাল গছখিনি কাটি ৰাতি ইহঁতে বেংগল প্ৰেৰণ কৰে আচ্ছা এইটো মই আজিৰ পৰা চেক কৰি দিম ঠিক আছে स्नेहा बसुमतारी आं दा जरहाट मेडिकल कलेजाव MBBS खालामगासिनो दङ दा आङो माने फाइनान्शियल उसुबिदा जागासिनो दंमोन स' बिनि थाखाय आं एप्लिकेशन हरदोंमोन हाग्रामा सारनि टीमखौ ओमफ्राय सारा दा बिनि रेसपन्सआव आंनो 1.5 lakhs एस माने फाइनान्शियल एसिस्टेन्स हरदों स' आं सारखौ आरो सारनि पुरा टीमखौ थेंक इउ होननो सानदों बेखौ होनायनि थाखाय आरो आं सानदों कि आं फिउचाराव बर'नि टीमखौ माने बर'नि मानसिफोरखौ स' माने हेल्प होनो हाथों फिउचाराव एन्ड मोजाङै माने जोंनि कमिउनिटिखौ देनां माने रिप्रेजेन्ट खालामनो हानायनि थाखाय बेखौनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनिफ्राय नोंनि फरायनायाव बेबायदि अनसुंथाइ बा हेल्पखौ मोनगोननि मिजिंथि दंखायोमोन नामा नोंथाङा सर एफा बिदिथ' गैयामोन बाट मोनसे होप दंमोन कि सारा अभियासलि माने हेल्प होनो हागौ मोनगोन मोना बेखौथ' होननो हाया बाट मोनसे होप दंमोन आरो कि मोनगोन जानो हागौ मानोना सारा अलवेज माने हेल्पफुल थानायनि माने रेपुटेसन दंखायो सारना स' बेनि थाखाय बे फाइनान्शियल एसिस्टेन्टजों फरायनायाव हेल्प जागोन जागोन अभियासलि जागोन मानोना आं मेरला जिनिसखौ माखासे जिनिसखौ माने एफर्ड खालामनो हाया बायदि मोनगासिनो दंमोन दा बायदि समाव स' मेरला मानसिफ्रा माने कचिं इरि खालामो कचिं इरियाव मेरला लाख थाखा थाङो बेनि थाखाय स' निट पिजि इरि मेरला जिनिस दं खालामनांगौ दंबावो आरो मेरला दा आं MBBS खालामगासिनो दं बिनि उनाव आरो फिउचाराव आरो पिजि इरि खालामनांगौ दं बेनि थाखाय कचिं इरि खालामनांगौ दं मेरला मानसिफ्रा थार्ड इयारनिफ्रायनो खालामो सेकेन्ड इयारनिफ्रायनो खालामो आं खालामथ'नो मोनाखै आरो स' आं बेखौ माने बिनि थाखायनो आं माखासे जिनिसखौ माने आं जेखौ एफर्ड खालामनो हायाखै आं बेखौ दा सारनि हेल्पजों खालामनो हासिगोन बिथांखिनि बाथ्रा जोंना जाबाय इउपिपिएलनि बादि अमा मिशन बोरमा मिशन दाउ मिशन मैखुन मिशन बिदिनि खोथा गैया जोंना उद्देश्यआ मा बिटिसिखौ जौगाहोनांगौ मिशननि बाथ्रा गैया बे बड'फानि सिमां जोंना बेखौ फुलफिल खालामनाय जे बर' हारि गेरेमसा हारि दानांगौ दा गेरेमसा हारि जानोबा जोंनि गथ' गथायखौ जों सोलोंथाइ होनो हायाबा सोरबा बेफारि मानसिखौ बेफारि खालामनो जों एनकारेज खालामनो हायाबा जोङो बोरै गेरेमसा हारि जानो बोरै आदर्श बिटिसि जानो ओंखायनो बेरेखा दोलोआ गावसोर मा मिशन लादोंमोन गावसोर फेल जालांबाय गावसोर फेल जानायखौ मास्टारखौ दाय होबा जानाय नङा होमबा सासे टिउसन मास्टारखौ टिउसन लाबाय मेट्रिकआव अंक'आ लाथिख' जाबाय दा बेखौ टिउसन मास्टारखौ दाय होगोन ना गाव फरायैखौ दाय होगोन बिथांमोनहालाय दा बिदिनो जादों इउपिपिएल सरकारा बिथांमोनहा जेबो माने मोनसेबो मिशन साक्सेस खालामलांनो हायाखिसै बरंसो थगायलांबाय बिथाङा माने बुंदोंमोन सुपार 50 खालामनानै डक्टर इन्जिनियार खालामलांगोन बासिराम बर'नि नामाव फेल'शिप होगोन मागोन होननानै रावबो होलाङाखिसै दिनै सुपार 50नि नामावबो रायजो राजाफोरखौ थगायलांबाय फरायसाफोरखौ थगायलांबाय दाउ मिशन अमा मिशन होननानै फैसाफोरखौ लुथिनानै जालांबाय दिनै नलेज फेस्टिभेलनि नामाव
दिनै माने ISPL गेलेनायनि नामाव दुरान कापनि नामाव कौटि कौटि थाखा बिथांमोना लुथिनानै जालांबाय दा दिनै जों मोजां खामानि मावनायखौ बिथांमोना नायनो हाया माने बिथांमोनहा ओरैबायदि मेगन गोसा मानसि जाय मेगन गोसा मानसि मालायनि जौगानायखौ लुबैया दा बे मेगन गोसा मानसिफ्रा दिनै जों इउथ BPFनि खामानि मावनाय हाग्रामा सारनि जे आदर्श नीति बेखौ दिनै मेगन साबाय थादों मेगन साग्रा मानसिया जेब्लाबो उन्नति जाया नायबानो जाबाय नों मोनसे गामियाव जुदि सोरबा सासे मानसिफ्रा खालि सोरबा सासे मावनायखौल' उमुगा एरखम जाबाय गाव जेबो मावा बे मानसिया उन्नति जाया थिग बेबादिनो UPPL दोलोआ दिनै जोबस्रांनाय लामायाव फैबाय बे जुदि एबार बाइ इलेक्सन जायो बिथांमोना हयथ' 10-15 हाजार भटथ' बहा मोनो 150टा भट मोनगोन ना मोना बे मोनसे दिनै जानानै दं आरो मालाय दा ग्राउन्ड लेभेलाव दा बयबो जोंनि जे अनसुंथाइ होनाय बेखौ मोजां मोनजोबदों रायजो राजाफ्रा गरिब दुखियानो होदों जों दा बेवहाय सोरबा UPPL BJP TJP बिदि जोंना जेबो बे माबा गैया कम्पारेटिभ माबा गैया जोङो जाय गथ'आ मेधाबि मेलेम गोनां डक्टर इन्जिनियार फरायनो थांबाय बिथांमोनखौ जों हेल्प होगासिनो दं UPPL बादि बै नांगालनि मानसि मानि मानसि जोथ्रोदनाय दरखास्त'खौ गारहरनाय बिसिनानै गारनाय जोंनाव बिदि गैया जोंना मा BTCआ डेभेलप जानांगौ बयनिबो फिसाफ्रा रोंनांगौ जोङो वेल इक्विप जानांगौ BTCआ सेल्फ सास्टेइन जानांगौ बेसो जोंनि उद्देश्य